能安个哈巴卡兰宝了，是呢。俺能的俺的比卡个啊不碰那个哈哈哈！比卡个那不碰那个人呗。所以嘛，啥啥别个都可能干那的心里那种不卡卡兰呗。别别的咋这样嘿？啥玩意东那别别的？哪里啥人？लेखा फरायनोबो रोंला हाल खदालावबो थांला समायना हिनजाव गोसोथोबाय हाबा खालामबाय जेबो होनो हाला बे जेबो होनो हायै हौवाजोंलाय मानो थानो थांथां ओमफ्राय गावहा मा जाबाय मिथिबाय हिनजावजों गारजानानै सानफ्रामबो जौ लोंनानै बुग्लब जालांबाय बुग्लब जानानै बेबायदिनो सानसेखालि बैसागोआव लोंथिंगासिनो बाराद्राय लोंनानै दुब्लि बारियाव उन्दुनानै थाबाय सान्दुं गोसाजों रानथाबनानै दुब्ला मा जाखो बे लाइफआ बे संसारा मा जाखो हाद्रि फालाजों गेलेनाय जोंसो गोदो गेलेयोमोनलै हाद्रि फालाजों ओंखाम ओंख्रि खान्थाल बिलाइखौ फैसा खालामोमोन हाद्रि बालानि न' लुयोमोन मोनाबाय गेलेखांबाय न'खौबो जोसारलाजोब्बाय हाबाबो जालायोमोन दिनै ओरैबायदि सिरियास गैया जोंनि मानसिफ्रा जोंनि फिसाफ्रा जेन हाद्रि बालानिसो संसार जादों हाबा जाबाय गथ'बो जाबाय गथ'आ फरायनांगौ हिनजावनो गाननाय जोमनाय होनांगौ जेबो उदिस गैला लोंथिंलाबायबाय इलेक्सन खाथि मोनफैबाय लिडारफोरनाव थांनानै सार नोंजोंनो गोदोनिफ्राय दंखायो 500 हट आंनावबो थांबाय आरो बै बेलेगनि पार्टिनावबो थांलायबाय सार जोंथ' दंखाथारो 500 हट संसारा बेजों जागोनफा बेजों जाथिया गोगोम जागोनफा जोंनि न'खरा बिदिजों जौगागोनफा नोंगोना नङा दा जोंनि न'खराव जों सोलायनाय लाबोनांगोन बेयाव गोबां खामला हाजिरा मावनानै जाग्राफोर दङ मालायनि न'आव बैनानै जाग्राफोर दङ दा बिसोरनि न'खराव मोनसे सोलायनाय फैनांगोन बिसोरनि न'खराव मोनसे सोलायनाय फैनांगोनब्ला सोरनि दारै सोलायनाया फैगोन बे न'खरनि गथ' फिसानि दारै माबोरै बे गथ'नो जों गुन गोनां सोलोंथाइ होनांगोन मानोना बे गथ'नाव आं दहायनो बुंदों टेलेन्ट दं बिनि गोरबो सिङाव हाबसोनानै दं बे टेलेन्टआ डक्टर जानाय इन्जिनियार जानाय मास्टार जानाय प्रफेसर जानायनि बे टेलेन्टखौ जों बायजोआव दिहुनना लाबोनो गोनांब्ला बिमा बिफाया कनसियास जानांगोन साफ्रोमबो बिमा बिफानि बेवहाय खामला हाजिरा मावनानै जाग्रा साफ्रोमबो मानसियानो सिमां नुनो हायो थाखा फैसा धोन सम्पतिजों जोंनि गथ'आ लेखा गोरों जाया डक्टर इन्जिनियार जाया नैबेजोंसो जायो नों मा सानदों बेजोंसो जायो दाखालि आं जेला दिल्ली महोत्सवआव थांदोंमोन बे दिल्ली महोत्सवआव थांनायाव सासे गथ'आ आंखौ नुनानै दों होसोबोदों बेजों सासे बिफायाबो फैफादों गामसा गाननाय आर'नाइ लानाय गथ'आ आंखौ खुलुमबाय सार आंखौ सिनायदोंना आंथ' सिनायाखै सार आं बिजनीनि सानसेखालि नोंथाङा जोंनि स्कुलाव थांदोंमोन आरो जोंनि स्कुलाव थांनायाव नोंथाङा गोबां बाथ्रा बुंदोंमोन जोंनि फरायसाफोरनो नोंथां बुंनाय बाथ्राजों आं थुलुंगा मोननानै मटिभेट जानानै दिनै आं दिल्लीयाव इन्जिनियार फरायगासिनो दं सार होननानै बुंदों गोसोखौ गोजोननाय मोनदों अब्ला बिफायाबो बुंदों नंगौ सार आंथ' इन्जिनियार फोरोंनो हानाय मानसि नङा दिल्ली बायदियाव नाथाय आंनि फिसानि थाखाय आं गोबां बिथिङावनो कमप्रमाइज खालामदों मा कमप्रमाइज खालामदों सप्तासेयाव आङो न'खराव बोथिब्रै ना बेदर जायोमोन किन्तु फिसानि फरायनांगौनि थाखाय दिनै बोथिब्रैनि जायगायाव आं बोथिसेल' ना बेदर जायो आंनियाव 15 बिगा हा दं बेखौ आदिसो होयोमोन फिसानि सार्थनि थाखाय आङो दिनै हाखौ आदि होला आंनो खस्थ' खालामनानै खेथि खालामो आरो बिमायाबो दानिया दाउ अमा फियो आरो सम मोनोब्ला बारियाव फोनानै दोननाय मैगं थाइगंखौ खाथिनि बाजाराव फानहैयो आरो आंनि फिसानि फरायनाया बेजोंनो थोयो सार होननानै बुंदों बेनिफ्राय आरो मा मोजांसिन थाबावनो रादाब नंगौना नङा दा आङो बुंदों जोंनि साफ्रोमबो फिसाफ्रा बेबायदि जानो हायो बे खिन्थु नोंथांमोननि सायावबो सोनारगोन बिमा बिफानि सायाव मिथिबाय जोंनि गथ'फोरनो गियान होयोब्लाथ' जोंनि गथ'फोरखौ आं बुंदों
कुनु रावबो होबथानो हाया। जोंनि गथ'आ जोनोमनिफ्राय गाज्रि नङा, जोंनि फिसाया जोनोमनिफ्राय ड्राग्स एडिक्टेड नङा, जोंनि फिसाया जोनोमनिफ्राय बाइक फाग्ला नङा। जादों गेजेर ससेनिफ्राय माबोरै जादों? बिमा बिफाया जोथोन लानो रोङिनि थाखाय। साननानै नाय, जाय दाउआ आवलुरि, बे दाउनि बिमानि फिसाया 50टा थायोब्लाबो जोबथारनायाव एन्जर सिखार जालाय, एम्बु बंला जालाय, खुनुरुखुम मासेल' थाहैयो। नंगौना नङा? जाय बिमाया, जाय दाउ बिमाया मोजां, मासेबो बे गावनि फिसाखौ बुथारनानै लाया। दा जोङो माबायदि बिमा, जोङो माबायदि बिफा, जोंनि गथ'खौ आवसारि खालामनायालाय नंगौना नङा? जों जुदि बिमा बिफाया गावनि गथ'खौ मोजाङै जोथोन लायोब्ला जोंनि फिसायाबो देरनानै मासे दाउला बेहेरा जागोन। दाउला बेहेरा माने आं बे दाउलाखौ नागिरदों, गुन गोनां मानसि जागोन होननानै बुंदों आङो। नंगौना नङा? बे जोंनि सायावनो सोनारथायो, बिमा बिफानि सायावनो सोनारथारो। नंगौना नङा? दा ओंखायनो आं बुङो, जोङो फिसाफोरखौ सासेल' खांनानै अननायानो बारा जानानै जोंना फिसाफ्रा गाज्रि जायो होनना। बेखायनो 10 जन गाहाम खांनांगौ। ओरैनोसो होनदों दे। मानो? गोदो आंखौ आफाया होनोमोन, मिथिगौना? ओइ गथ' मोजां जानोबा जा, गोदोनायाव गाथेना बुथारगोन, नों थैबाबो अनेक फिसा दं आंहा होनना बुंमोन। माने जोंहा 7 बिदा फंबाय। थैनोबा थैदानो गोदोनायाव गाथेगोन आङो, रखर खावा गथ' होनना बुंमोन। आरो मा साइसनि बिफालै बेलाय, गाथारगारनोबो खोमालेना गियोमोन आङो। हा, फिसालायानो 7 गाहाम दङ, सासे थैगोन 4 थागोन, 2 थैगोन 3 थागोन, 3 थैगोन 2 थागोन, 4 थैगोन 1 थागोन ना? दा जोंनिया साबेसे दङ? सासेल' दंना गैया? सासेल' दङ। सासेल' दङबा बे सासेयानो मोजां जानांगोन। नंगौना नङा? गान्दा गं बायदि बेसेन गोनां जानांगोन। गान्दानि गङा थसेल', मैसोनिया 2, मैनियाथ' मेरायलाबायना 6टा गाहाम जायो। नाथाय बेसेन गैया। सोरो बेसेन दं? गान्दा गं थसेया। होमबा जोंना बे फिसा सासेयानो बेसेन गोसा जानांगोन। आरो बियो जुदि गाज्रि जाबा नों साननानै नायदो, न'खराव सोर दं? बिमा दं, बिफा दं, फिसाला सासे दं। फिसाजोखौ दा हाबा हरगोन। फिसाजोखौ हिसाब लायनो गाज्रि मोना दोनानैमोन, आं होनथ'दोंसो। बिमा दं, बिफा दं, फिसाला दं, न'खरा 3। फिसालाया ड्राग्स एडिक्टेड जानानै दुब्ला थैबाय। ड्राग्स एडिक्टेड माने थैखाबाय। थैखाबाय, गोथाङैनो थैबाय। थैयाखैबा एन्जर मुलिफोर दंना फुथारखा। फिसाला सासे दंमोन, बियो थैबाय, गाज्रि जाबाय। बोराय बुरियाथ' थैखासिगोन। बहा थागोन नोंनि न'खरा? न'खरानो गोमालांगोन। मिथिबाय? न'खरानो गोमालांगोन। आरो दिनै बेबायदि जादों गोबां जायगायाव। न'खरालाय ग्रोम ग्रोम, फिसाला सासेल' दङ, दुब्ला थैबाय। फिसालाया मानो थैदों? दाखालि मागोआव लोगोफोरजों खाना जाहैनानै बाइक साखावनानै लाखिनानै दोननाय ट्रेक्टरावनो सौग्रावनानै दुब्ला थैदों। मा खालामगोन इनिफ्राय बिमा बिफाया? नागिरथिंलाबायबाय, फिसा सासे खांनो, फिसा सासे खांनो, फिसा सासे खांनो, मालायनि गथ'खौ खांनानै दोनफैबाय। मा जागोन बिदिजों? नङा होमबा? दा ओंखायनो जोंनिया फिसाया सासेयानो मोजां जाथारनांगोनबा जोङो माबायदि जोथोन लानांगोन? बेवहाय गोबां बिमा बिफाया सानगोन, फिसाखौ अननायानो जोथोन लानाय, फिसानो जा नांगौ बेखौ होनायानो जोथोन लानाय, फिसाया जा बिदों बेखौ होनायानो जोथोन लानाय। नेभार। जोंनि अननाया गोरबो सिङाव थागोन, नाथाय नोङो नैबे मोखाङाव बिमा खालिनि महर लानांगोन। बिमा खालिया माबायदि? गिथाव बाथाव सालाय खोन्थायो। नाथाय बिनि गोरबोआ बिराद अनसुलि बिमा होननानै बुङो। मिथिबाय? जोंनिया गोरबो बिखानिफ्राय लाना मोखांखौ आयै फिसा माबो जादों नामा? बेथ' बे थांबायानो। अननायाथ' अनखागोन। बिमा बिफाया गावनि फिसाखौ अनै बहा दङ, नङा होमबा? आं बुंदों बे गोरबोआव थानांगौ। मोखाङाव जोङो गथ'खौ मोजां खालामनांगौनि थाखाय आलादा महर जानांगोन। जोंनि फिसानि बिमानिया मानिफ्राय स्टार्ट जायो? बिनाया
चकलेट बिनायनिफ्राय स्टार्ट जायो मोनाबाय गोलावद्राय जाबाय नामा हा 2 मिनिट होना फोजोबनोसै चकलेट बिनायनिफ्राय स्टार्ट जायो LKG आव फरायनाय UKG आव फरायनाय चकलेट बिजेनो बिस्कुट बिजेनो होनाबो होननानै बुङाखै आङो लिमिटेड थानांगौ नंगौना मोनसे सिमा थानांगौ बिनिफ्राय बिये गाननाय जोमनाय फुजा मेलायाव थांबाय जि नांगौ बेखौनो होयो जि नांगौ बेखौनो होयो जि नांगौ बेखौनो होयो नांनाय मानि होयो नांनाय मानि होयो नांनाय मानि बिराद अननाय उनाव जेब्ला क्लास 9 10 मोनबाय गथ'आ एसे बुजिनो हानाय जाबाय माखौ बुजियो मिथिबाय बे बिमा बिफानि अननायखौ बिमा बिफानि उइकनेस दुर्बलता होननानै साननानै लायो बिमा बिफानि अननायखौ दुर्बलतासो होननानै साननानै लाबाय सानना लानानै मा खालामबाय क्लास 10 मोनबाय मेट्रिक फाइनाल लिरनो गोनां टाइम जाबाय होमबाथाय बिमाखौ मा बुंबाय बाइक नांगौनो नङाबा फरिखा लिरला माबोरै जागोन बियो क्लास 10 मोनबाय मेट्रिक फाइनाल लिरनो गोनां बिमाया बिफानो बुंबाय नै बिफा फिसालानो बाइक नांगौ बाइक नांगौ मेट्रिक फाइनाल लिरथों फिसालाया मा जाबाय ओंखाम जायाखिसै फुङावबो सानसुआवबो जायाखिसै मोनायावबो जायाखिसै अखानायै सोरांबावबाय फुङाव बिमाया ओंखाम जासिबावबाय जाबावासै ओंखायनो बिमाया मा होनबाय बिफानि खाथियाव थांनानै फिसा जाथिखौनो मा खालामनो सानबाय फिसा सासेखौनो मा खालामनो सानखो बाइक गंसेखौनो होनो हाया होनबाय बाइकआ बायना होनांबाय बाइकखौथ' आं गाज्रि होननानै बुंनो नागिराखै बाइकखौ मानसिया सालायनांगौ मानसिया बाइकजों सालायजाबा बहा मोजां जानो बेलाय नंगौना मा देनाय बाइक मोनबाय मेट्रिक फाइनाल लिरनो गोनां गथ' सलायथिंगासिनो मेट्रिक फाइनाला फैबाय नङाबा लिरबाबो 3rd डिविजन मोनबाय नङाब्ला 2nd डिविजन मोनबाय 3rd डिविजन 2nd डिविजनाथ' जेरावबो सोलिया दानि दिनाव सोलियोसै जेरावबो सोलिया मा जागोन बहा डक्टर जानो बहा इन्जिनियार जानो बे गथ'आ 2nd डिविजनासो आजिखालि ओरैनो मोनखायो मिथिबाय 45 मार्क्स MCQ होननानै बुङो मास्टारानो खोन्थाखाजोबना होनांगौनो फर्मुलायानो 45 मार्क्सनि MCQ होनना बुङो मा होनना बुङो माल्टि चइस कुइसन ना मा होनना बुङो बेखौ 45 मार्क्सनि मास्टारानो खोन्थाखाजोबना होनांगौनो 45 नाम्बार मोनबाय माने 2nd डिविजन मोनखाबाय आरो 10 नाम्बार प्रेक्टिकल गांब्रै साबजेक्टनि बेसेबां जाखो मास्टारा खोन्थाना होखानाय 45 आरो 10 बेसेबां जाखो 55 1st डिविजन मोननो बेसेबां नांगौ 5 नाम्बारल'सै 5 नाम्बारखौ खाथिनाव थानायखौ नायना ओरै लिरबानो जायो खोथाब्रा दा सिगारेट सोबोगोन आं जों गोदो दा चकलेट जाहोगोन होनोमोन दानिया मा होनना बुङो खोथाब्रा दा लोंहोगोन क्वार्टारसे 5 नाम्बारखौ मोनबाय खाथियाव जिरायनायनिफ्राय बेसेबां जाखो 60 नाम्बारा मोनबाय ओरैनो मोनो दा बे नाम्बारजों मा जागोन जोंहा माबोरै डक्टर जागोन माबोरै इन्जिनियार जागोन बेजोंथ' डक्टर इन्जिनियार जाया नैबेजोंसो जायो क्वालिटिजोंसो बे नाम्बारसो क्वान्टिटि बेजों कुनुदिन डक्टर इन्जिनियार जाया अब्ला दानिया जोंहा बिमा बिफाया मा गियानाबो थानांगोन गथ'नि सायाव नलेजआबो थानांगोन गियान मिथिबाय जोंनि गथ'आ एक्चुअलि बेसेबां रोंगौ गोबां बिमा बिफाया दिनैनि दिनाव गल जादों मिथिबाय सोर 2nd डिविजन मोनदों सोरबा 3rd डिविजन मोनदों मिथिबाय जायफ्रा ABCD खौनो मोजाङै लिरनो रोङा बिसोरसो 3rd डिविजन मोनदों 1 नाम्बारनि एन्सारा D लिरनांगौआ ओरैजाया ओरैजाय B लिरबाय Bजों Dजों सिनायनो हायाना बैसोरसो 3rd डिविजन मोनदों मिथिबाय जोंनि जायगायाव मा जादों एग्जाम्पल होनि दे ओमफ्राय फोजोबनोसै
나 होबावनांगोन